Ada produk-produk. साबायखर थाबाय सारनिसिम आरोबाव आङो सारखौनो खेबसे हरबावनो थाखाय आं खावलायबाय श्री प्रमद मोसाहारि बिथाङाबो अक्सिगुरि गामिनिनो प्रमद दंना गैया साबायखर थाबाय सारनिसिम दानिया आङो बे साबायखर थाबाय सारनिसिम दाना आरोबाव बे मानव सेवा समितिनिफ्राय नुजाफैनाय सारखौ आङो खावलायनो सानदों जेनेबा सोमश्री बसुमतारी गोजोनश्री सोमश्री दानिया आङो खावलायनो सानदों गथाय हरनायनि थाखाय साबायखर थाबाय सारनिसिम आरो बे समावनो आङो खावलायनो सानदों जे मानव सेवा समितिनिफ्रायनो नुजाफैनाय जोंहा सासे राफोद आलासि दंबावो दा बिथांखौबो आङो बे गसेनसिना गामिनिनो भाग्यश्री नार्जारी दंना गैया साबायखर थाबाय सारनिसिम दानिया आं गथाय होनो सानदों थुरिबारि गामिनिफ्राय श्रीमती दुलुर नार्जारी आरो बेखौ गथाय हरनो थाखाय जोंजोंनो हांख्रायनानै लाबोजानाय जोंनिनो बोसोनगिरि मानगोनां श्री मनन्जय बसुमतारी सारखौ आङो गथाय हरनो थाखाय आङो खावलायो आरोबाव बे गामिनिनो निजिरा बसुमतारी बिथांनो गथाय हरनो थाखाय आङो जोंनिनो गसाइनिसिना बिसिडिसिनि मानगोनां चेयारमेन सार दानिया आमलाइगुरि गामिनिफ्राय श्री बसु बसुमतारी दंना गैया बसु गैयाना जोंनिनो बारग आगोलनि बिसिडिसिनि चेयारमेन मानगोनां श्री दैमु मोसाहारि सारखौहाय आं गथाय हरनो थाखाय आं खावलायो गथाय हरनायनि थाखाय साबायखर थाबाय दानिया आरोबाव बे गामिनिनो माइनाव बसुमतारी दङ नामा माइनाव इतिया डक्टर बस्ती श्री समय बेसरा आसेना नाय बेखौ गथाय हरनो थाखाय आङो जोंनिनो गसाइनिसिना प्राइमारि इउपिपिएलनि मानगोनां आफादगिरि सारखौहाय खावलायनाय जाबाय
साबायखर थाबाय सारनिसिम आरो मोनगिरिनिसिम आजावनायनि थाखाय। दानिया 2 नम्बराव दङ बे हेल बाजारनिनो तिलि बर' बे गोजोनसि बाजाराव थानाय बे बाथौ मन्दिरनि मानगोनां आफादगिरि सार बिथांखौ आङो गथायहरनो थाखाय आङो खावलायबाय। साबायखर थाबाय सारनिसिम। दानिया सालबारि अनिता बसुमतारी अनिता बेखौ आफादगिरि श्री दोनहां दिहां बसुमतारी बिथांखौ आङो गथायहरनो थाखाय आङो खावलायबाय। साबायखर थाबाय सारनिसिम। आरोबाव बे गामिनिनो जि मंगलती बसुमतारी बिथांनोबो आङो गथायहरनो थाखाय जोंजोंनो दाख्लिनिफ्रायनो सिथाबबाय थानाय सारा मानव सेवा समितियावबो दंफाखायो बे जाहैबाय श्री रजेन नार्जारी बिथांखौबो आङो गथायहरनो थाखाय खावलायनाय जाबाय। दानिया खुज्राबगुरि जि अलानि नार्जारी थुरिबारि गामिनि बारग' गावबुरा आरो जोंजोंनो सिथाबबाय थानाय श्री प्रणब नार्जारी बसुमतारी सारखौहाय आङो गथायहरनो थाखाय आङो खावलायबाय। गथायहरनो थाखाय आङो जोंजोंनो हांख्रायनानै लाबोजानाय खुज्राबगुरि गामिनि एक्स गावबुरा श्री रन्जित मुसाहारि सारखौहाय आङो गथायहरनो थाखाय खावलायबाय। दाना मंगल नार्जारी दंना गैया? मंगल बाजारनि बारग' नेहाथारि श्री फैलाव बसुमतारी सारखौ आङो गथायहरनो थाखाय आङो खावलायबाय। दे आलासि खावलायनाय बादियै आंबो बे गमबिलनिखौनो सुकुश्री ब्रह्म नोंबो गांसे हरदो होनबाय थानायखाय आं गांसे हरनोसै आरो फैनानै लांफैनो थाखाय खावलायबाय। दा जों दहाय नाम गाबज्रिनाय दहाय फरायथिना होनायाव गोबां दंबावोमोन। दा जोंहा समा खुब आंखाल जादों, ओंखायनो जोङो आलासिफोरजों राननाय हाबाफारिखौ जों एसेखिनियाव फोजोबनो सानबाय। जे जायफोर बिथांमोना नाम दङ आरो बिथांमोना जोंनिफ्राय दसे उनावबा खबर लाबानो जोंनाव बाजार कमिटि बा नैबे फुजा खुंफुंनाय बे आफादाव खबर लाबानो नोंसोर मोनगोन। बाहाय जेबो उसुबिदा साननांगौ गैला। आं बेखिनिखौ फोसावहरबाय आरो जोबनायाव आङो
मानगोनां मानब सेवानि आफादगिरि सारखौहाय जे फंनैसो बुंबावनो थाखाय आङो खावलायबाय। गाज्रिदा मोनसे खननै बुंनाय जाबाय मोनसे माबायावनो जोङो मानब सेवा हिसाबै 16-17निफ्रायनो मावनो ओंखारदोंमोन। थ' बेनिफ्राय दिनै जा हायो एसे गिदिंगासिनो दं जोङो खामानि मावनो। दाखालि बावैसो सिगां जोंनाथ' बर' मानसिफ्रा कबिराजखौ एसे फोथायसोगारोना अजाफोरखौहाय। थिग बिदिनो जोंबो दाखालि जोंनिनो मानसि मानब सेवा ओंखारग्रामोन पेरालाइसिस जानानै थाबायनो हालामोन मानसिया। बेनिफ्राय आरो सासे जोंनिनो मानसिबाव बेनि बिमायाबो पेरालाइसिस जानानै गोबावसै थाबायनो हाया, आथिङानो बुनानै दंजोबोमोन। थ' बे सानै मानसिखौ जोङो सासे कबिराज लानानै थांदों। कबिराजआ जाहैदों सान्थाल आरो बेयो माबानि साबकाटानि